জৰা থলে মানে অলপ অলপ নামি যাব। सल'गोफोरनै आरोबाव गोदान ट्रिटमेन्ट फैलायबाय लोगोफोर, आयुरवेदिक माने गामियारि ट्रिटमेन्ट खालामनाय, माने मोदोम सानाय माबा सानाय हारा हुरा सानाया फाहामनो हायो बै बोराया। अबेनि लेखार आंबो मिथिया, नाथाय हामोना हामा नोंथांमोना मिथिगोन नामा? बै मानसिखौ ट्रिटमेन्ट खालामनाया मोदोम सानाय ओरै खादो दिरुं दिरुं खादो लोगोफोर, हामोना हामाबा? हामोबाथ' मोजाङानो खोथा लोगोफोर। नोंथांमोना मिथिगौबा खोथाहर लोगोफोर, बबे गामिनि बे मानसिया बिदि ट्रिटमेन्ट खालामनानै मोजां मोनोबाथ' जोबोद मोजां खोथा। गेदेर गेदेर डाक्टराव थांनो नांलाया, खम खरसायावनो नोंथांमोना फाहामनो हागोन। लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोथाहर लोगोफोर। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लोगोफोर। बिदिनो नोंथांमोना आरोबाव गोदान भिडिअ नुनो मोनगोन।